खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं फावखुंग्रि प्रियम पल्लबीखौ थगायनायनि दायाव जयथिफर तालुकदारखौ हमदों। खा जानाय थियेटारनि खुंगिरिखौ बरायदों। जयथिफारा तालुकदारखौ थगायनायनि केसआव खानाय जादोंमोन। जयथिफारा तालुकदारनि सायाव गोबां सुबुंफोरनिफ्राय रां जाख्ल'नायनि अजद होनाय जादों। बिथांनि सायाव CRPF जवानफोरनो हा फाननायनि मुङाव थगायनायनि अजद होनाय जादों। जयथिफारा तालुकदारखौ पाठशाला पुलिस थानाया हमदोंमोन। जयथिफारा तालुकदारनि सायाव थियेटार श'नि मुङाव गोबां कन्वेनिं कमिटिफोरखौ थगायनायनि दाय होनाय जादों। फावखुंग्रि प्रियम पल्लबीआबो जयथिफर तालुकदारनि बेरेखायै गोबां अजद होदोंमोन। नैथि रादाबाव दं आयेन बेरेखा रां दाहार होग्राफोरनि सायाव सिग्रोमनाया जागायबाय। सा 122 सुबुंखौ हमदों। रायजो नाङैनो आयेन बेरेखा रां दाहार होग्राफोरनि सायाव सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ दासिम गासै 122 सुबुंफोरखौ खाबाय। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन, जेराव बिथाङा बुंदोंमोन दि आसाम पुलिसआ दासिम सा 122 सुबुंफोरखौ खानाय जाबाय। आयेन बेरेखा रां दाहार होग्राफोरनि सायाव रायजो नाङैनो सिग्रोमनायाव सा 122 सुबुंफोरखौ हमदों। पुलिसआ नोगोद रां दाहारनि गोरोबथा, सनानि गहेना, हा बन्दकनि खाख्रिफोर आरो बेंकनि रेबगान्थिफोरखौबो जब्द खालामदोंमोन। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय रायजो नाङैनो पुलिसफोरा आयेन बेरेखा रां दाहार होग्राफोरनि बेरेखायै गोख्रों संदांगासिनो दं। बे गुवार सिग्रोमनायनि बाहागो महरै हमजानाय गासैबो सुबुंफोरखौ रांजों हमनाय जादों, जायखौ बिसोरनि खहा जानांनायफोरनिफ्राय खानाय जादों। थामथि रादाबाव दं डिमा हासाव पुलिसआ काछार जिल्लानिफ्राय 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों। 3 ड्राग्स फालांगिरिफोरा डिमा हासाव जिल्लायाव ड्राग्स जगायगासिनो दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला 15 फेब्रुआरि खालि बावरिंदाव वारिसा मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ डिमा हासाव जिल्लानिफ्राय खानाय जादोंमोन। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि खौरां बायदि डिमा हासाव जिल्लानि पुलिसआ काछार जिल्लायाव सिग्रोमनाय खालामो आरो 3 ड्राग्स फालांगिरिफोर जेरै आजमल हुसेन आहमेद, राजिब नाथ आरो शाहिद मुंनि सुबुंफोरखौ खायो। डिमा हासाव जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि फारुक आहमेदआ बुङो दि 15 फेब्रुआरि खालि बावरिंदाव वारिसा मुंनि सासे लाइमोनखौ हाफ्लंनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे खानाय जादोंमोन जेब्ला मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो बेनि सोमोन्दै बिथांखौ खानाय जादोंमोन। हमनाय समाव हुसेन आहमेदनिफ्राय 40 ग्राम हेर'इन, शाहिदनिफ्राय जब्द खालामनाय बायदि राजिब नाथनिफ्राय 15 ग्राम आरो 40 ग्राम हेर'इन जब्द खालामनाय जादोंमोन। बे समावनो बिथांमोनखौ मैया बिजिरसालियाव लांनाय जादोंमोन, जेनिफ्राय बिसोरखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। ब्रैथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा मानोना बर' हारिनिफ्राय सासे MBBS उथ्रिसार जानो हादों। रासिया हादोरनिफ्राय डाक्टर उथ्रिसारना न'आव फैबाय जथिका बर'आ। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला बेरगाव दिमाकुसि दिन्दांपारा गामिनि जथिका बर'आ ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। उन्दै समाव गामिनिनो दिन्दांपारा गुदि फरायसालियाव सोलोंथाइ लाजेनना टंला कनभेन्टआव मेट्रिक उथ्रिसारना गुवाहाटी कटन कलेजाव गोजौ सोलोंथाइ लानानै रासिया हादोर फारसे डाक्टर फरायनो सुरा लायो। उन्दै समनिफ्रायनो डाक्टर जानायनि सिमां सुजुनाय जथिका बर'आ जेरै सिमां नुदों बेबादिनो निट आनजादाव उथ्रिसारना गावनि सायख'नाय जायगा रासिया हादोराव डाक्टर फरायहैयो। रासिया हादोराव 2017 मायथाइयाव गिबि दावबायना आराकान मुंनि जायगायाव MBBS फरायनायखौ फोजोबना गावनि जोनोम जायगा दिमाकुसि दिन्दांपारायाव फैनानै MCIखौ दिल्लीनिफ्राय उथ्रिसारनो हाबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला
नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।